प्रहलाद ब्रह्मआ सासे एकदमबारे आदर्श नीति गैयै बिपिएफनि सासे नेता। दा दिनैहाय नाय बरजरानि केसआवहाय बिथांमोना माबायदि एकदमबारे सहायथावै बाथ्रा बुंदों। जोलैनि हांगार बुंदों। जोलैनि हांगारखौ जोंबोथ' गोसो जायोबा हाग्रामाखौ बुंनो हायोना। जों बुङा, जों सनमान होयो। मोनसे लेभेलसिमाव जों बुङो। माबा मोनसे गाज्रि बाहाय परिबेस जायोबा बिनि दायनिगिरिया प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब बिथांमोनानो जागोन। खारन बिथांमोना अर सुना हैगासिनो दङ, थुनज्लायगासिनो दङ, बायदिसिना गाज्रि गाज्रि इनस्टिगेसन होगासिनो दङ, ओरै खालाम होननानै। सिगाङाव बै समाव बहा थैनानै थाया रामदेबनो हा हगारनाय समावहाय। दा प्रमद बर' सारखौ बिथाङा गाज्रि बुङोबानो हाग्रामानिफ्राय थाइसे थाइनै मोनो, बेल'सो मा दङ बेनावलाय। प्रहलाद ब्रह्मआ सासे एकदमबारे आदर्श नीति गैयै माने सासे बिपिएफनि सासे नेता। दा बिथाङा बर' जाथिनि दैदेनगिरिफोर, जे बर' जाथिनि जे बिर जोहोलावफोरखौ बिथाङा मान सनमान होनो रोङा। दा खुगा दं होननानै बिथाङा गावनि खुगायाव जेखौ फैयो बेखौ बायदिसिना बुंलाबायो। दा बिथाङा मोनसे फ्रास्ट्रेटेड जानाय सासे माने इउथ लिडार होननानै बुंनांगोन बिपिएफ दोलोनि। बिथाङा फ्रास्ट्रेसन जानाय सासे नेता। खारन बिथांनि सिगांनि जिउआव जे जारिमिन, बिथाङा बिपिएफ दोलोआव माब्रै जइन जाखो। दा बिथाङा बिपिएफ दोलो खालामनो होननानै खालामाखै। बिथांनि जेसेबां माने रायनाय, बिथांनि खुगानिफ्राय जे भाषाफोर गयो, बे जाहैबाय इउपिपिएल आरो एबसुजों बिथाङा मोनसे रिभेन्सआवसो बिथाङा दा खोथा बाथ्राफोरखौ बुंबाय थादों। दा बिथाङा जाहैबाय सासे दालालि नेता। दा प्रमद बर' सारखौ बिथाङा गाज्रि बुङोबानो हाग्रामानिफ्राय थाइसे थाइनै मोनो, बेल'सो मा दङ बेनावलाय। जोंना इउपिपिएलनि नेताफोरखौ, इउजि सारमोनखौ, प्रमद बर' सारमोनखौ, रोनगोरा सारमोनखौ जेसेबां गाज्रि बुंनो हायो, बिथाङा हाग्रामानिफ्राय बक्सिस मोनो। दा दिनैहाय नाय बरजरानि केसआवहाय बिथांमोना माबायदि एकदमबारे सहायथावै बाथ्रा बुंदों। जोलैनि हांगार बुंदों। जोलैनि हांगारखौ जोंबोथ' गोसो जायोबा हाग्रामाखौ बुंनो हायोना। जों बुङा, जों सनमान होयो। मोनसे लेभेलसिमाव जों बुङो। पलिटिक्सखौ जों एथ'बां लेथ्रायाव जों लांनो नागिरा। खिन्थु बिथांनि सालायनिफ्राय ओरैबायदि गाज्रि भाषा गयो। खिन्थु सनमान होनो रोङै सासे नेता बिथाङा। दा जोङो साननैसो उनाव प्रुफ जागोन। आरो आं बिथाङा जेबादि हुसियार होदों, जोंबो हुसियार होगोन। खारन माबा मोनसे गाज्रि बाहाय परिबेस जायोबा बिनि दायनिगिरिया प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब बिथांमोनानो जागोन। खारन बिथांमोना अर सुना हैगासिनो दङ, थुनज्लायगासिनो दङ, बायदिसिना गाज्रि इनस्टिगेसन होगासिनो दङ, ओरै खालाम होननानै। दा बे जायगायावहाय माने आदानि कम्पानिनो जे माने थार्मेल पावार प्लेन्ट बानायनो थाखाय जे हानि माखासे समस्या जादों, बे समस्यायाव बिथांमोना जेबायदि अर सुनानै हैदों, बेवहाय माबा मोनसे गाज्रि थासारि जायोबा बे प्रहलाद ब्रह्ममोननि थाखाय जागोन आरो दावराव देख्रेबनि थाखाय जागोन। सिगाङाव बै समाव बहा थैनानै थाया रामदेबनो हा हगारनाय समावहाय। दा बे हिसाबै साननैसो उनाव बिनि प्रुफआ नुजागोन। बिथांमोनहा मैयासो जों मोनसे निउस मिडियायाव नुदों जे बिजेपिनि केबिनेट मिनिस्टार, आसामनि केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवा, बिथाङा माने हाग्रामानि रिजर्टआव हाबनानै हाग्रामाजों सावरायनाय मोनसे नुथायखौ जों नुदों। दा आरो हाग्रामाया गावनो बेवहाय माने माखासे स्पष्टीकरन होदों, मा सावरायदों बेखौ। बरजरानि जे हानि समस्यानि सायाव जों सावरायदों, जों साजेसन लादों, मादों बुंनानै बुंदों। दा बिथांमोनहा जाहैबाय मा, जों बुजिनायावहाय आरोखि, जोङो मोनसे आन्दाज खालामनायावहाय जों मोनसे सर्सनिफ्राय जों मिथिनाय मथेब्ला बिथांमोनहा दाम दरसो खालामदों। एमपि इलेक्सन, नोङो रायजो सभानि इलेक्सन फैगासिनो दङ। दा बेवहाय बिथांमोना 3 एमएलएआ बिजेपिनि एमएलएनो भट होनांगौ। दा बिथांमोना बेसेबांनि दाम दर जागोन बेखौ दाम दर खालामदों। आरो बे माने नैबे बरजरानि केसआवबो बिथांमोना बेखौ लानानै, जिहेतु आदानि ग्रुपनि माखासे कम्पानिनि मानसिफोरबो बाव फैदों होनना बिथाङा सिखार जादों। दा बेवहाय बिथांमोना दाम दर खालामदों। दा आदानि ग्रुपनिफ्राय एसे मोनोब्ला, हरै एमपि रायजो सभानि एमपिआव भट होनायनि थाखाय एसे मोनोबा, बेजोंनो जों बिटिसि इलेक्सन गेलेनो हायो नामा? साननैसो उनाव जों बिनि प्रुफखौ जों नुगोन। दा बिनि थाखायनो खुगा दं होननानै जानला मोनला भाषा बुंनाया मोजां नङा। जोङो राजनितिखौ जों बेबादि लांनो नाङा आरोखि।
माने राजनितिखौ मोनसे पजिटिभ थिंकिंजों जोङो जोंनि गेजेरावहाय गाज्रि मोनसे थासारि लाबोनाय गाज्रि मोनसे परिबेस लाबोनाय बे खालामनाङा दा भट बजारावहाय माबा मोनसे गाज्रि परिबेस जायोब्ला माबा मोनसे घटना जायोबा बिनि दायनिगिरिया प्रहलाद ब्रह्म जागोन आरो मुनमुन ब्रह्म जागोन आरो बेनिफ्राय दावराव देख्रेब आरो बिथांमोननि जे बिपिएफ दलनि जाय नेताफ्रा जानला मोनला खोथा बुंगासिनो दं बिथांमोननि थुनजुनायाव जागोन आरोखि दा बिसिनि दायखौ बिथांमोना रुजुनानै लानांगोन এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन